खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 28 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। फालांगि खालामनायाव जाफुंसार जानो हागोन। मुलाम्फा गोनां सान जागोन। बृष राशि। सोरनिफ्रायबा मोननो गोनां रां दङब्ला मोननो हागोन। आंखालखौ सुफुंनानै लानो हागोन। मिथुन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा अपमान खालामजानो हागौ। सांग्राङै थानाया गाहाम। कर्कट राशि। मानिबा जाहोनाव सोरजोंबा सुथुर जालायना थानो हागौ। नोंथांनि थाखाय दिनैनि साना गाज्रि आरो खहा गोनां जानो हागौ। सिंह राशि। फालांगि खालामनायाव मुलाम्फा मोनगोन। आद्रा थानाय गासैबो सिमांफोरा मोगथाङाव जाफुंनायनि लामायाव फैगोन। कन्या राशि। नोंथाङा रावनिबो खोथा बाथ्रा खोनासंनो गोसो जानाय नङा। गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। तुला राशि। गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानानै थानाया गाहाम जागोन। वृश्चिक राशि। नखराव गिदिर बिबान रुजुननांगोन। समाजाव नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो खाबु मोनगोन। धनु राशि। नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांनो हागौ। मोजां हाबा मावनो थुलुंगा मोनगोन। मकर राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिगोन। उसुखुथुजोंनो समखौ बारहोहरनो गोनां जागोन। कुम्भ राशि। मोजां हाबा मावनायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन। रंजा खुसियैनो सानखौ बारहोहरनो हागोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा निन्दा होजानो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय। दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों। इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं। बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं। नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन।